अनसुमै सस्ति प्रेस लकडाउननि उनाव दिनै खुलिफिनसिगोन साफा खालामबाय नैबे रघुबीर नोंसार साफा खालामबाय मोजाङै खुलिफिनजासिगोन लकडाउन जेबो खामानि गैयामोन बेस्राफोर खुलिफिनसै नै मालिका हनै थांफेजोबनाय खुगा खुगा अनसुमै सस्ति प्रेस प्रप्रिएटर रिबु ब्रह्म बिजाब बानायनो फैनो हागोन दतमायाव गासिबो रोखोमनि बिजाब दखान साफा खालामगासिनो नैबे उकिल ब्रह्म खुलिफिनसिगोन प्रेसआ हाबानि कार्ड लेखा बिजाब गासिबो रोखोमनि प्रेसनि खामानि लाबोफिननो हासिगोन दतमायाव रिबु ब्रह्मनाव सस्ति अनसुमै सस्ति प्रेसआव ओइलाय रिबुआ थानाय खर'आव जि खाजोबनाय ना